समनिफ्रायनो मेथाइनि देंखोजोंनो गेलेबोबाय गुलि गुलि बुरै जाबोबाय देहाया रुबायलांबाय जिउनि जोबथा बुब्लि सौफैलायलांबाय। देंखोनि रानि सुलेखा बसुमतारीनि जानानै हाजार हाजार बर' रायजोनि आरज। इसोरा नोंखौ थाबैनो मोजां देहा लाबोफिनथों। मेडाम, नोंनि सायाव इसोरा बोर होथों। बे मुलुगनि गोमोरलांब्लाबो अरायबो थागोन। थाबैनो गाहाम देहा लाना लोगो मोनफिनथों मेडाम। बायदि बायदि हाजार हाजार बर' रायजोनि इसोरनाव आरज। उन्दै समनिफ्रायनो मेथाइनि देंखोजोंनो गेलेबोनाय गुलि गुलि बुरै जाबोबाय देहाया रुबैलांबाय जिउनि जोबथा बुब्लि सौफैलायलांबाय। गोब्राब देहानि जेंनाजों कलकातानि मेडिकेल रिसार्च इनस्टिट्यूट CMRI आव मिलौदो देंखोनि रानि सुलेखा बसुमतारीया फाहामथाय लागासिनो दं। मिलौदो देंखोनि रानि सुलेखा बसुमतारी मेडामनि रुबैलांनाय देहाया थाबैनो मोजाङाव फैदों होनना BDC लाइभ 12 नखरनिफ्राय आरज गाबनाय थाबाय। निउज डेस्क BDC लाइभ 12। मिथिस्लाबै जिउआ माब्लाबानो रुबायलांबाय आंनि नागिरनानै मोनफिननाय नंलिया जेरावबो जेब्लायबो अराय सम